सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे जोंनि बारग' एक्स एनडिएफबिजों बा इउनिटि फरामजों हमजायैनि सिगांनो जाहाथे बयबो गावबा गावनो जाहाथे दिनैनि जिथु चेनेलनि गेजेरजों जिखिनि खौरांखौ मोनगोन, नोंथांमोना बयबो कनसियास जानाया मोजां। एसेब्लाबो फिसाफोरनि जुदि एसे भुल जानाया बेसिकेलि बिमाफोरनाव एसे बांसिन दायथ' थायो। साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ जाहाथे बेबायदि एन्टि ससियेल खामानिफ्राय जोङो सेभ खालामनो हायो। दिनैनि नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरि सालभेसन फाउन्डेसन बा रिहेब सेन्टाराव जोङो बारग' एनडिएफबि बा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिया जि समनिफ्राय एक्स एनडिएफबि बा इउनिटि फराम एक्स एनडिएफबि जों दाना लादों, बे समनिफ्रायनो जों इउनिटि फरामा जोंनि माखासे समयसाखौ मावलांनायनि गेजेरजों आरो जोंनि माहारिनि जेनेरेसननि सायाव दानि जेनोखि माखासे एन्टि ससियेल खामानि मावबाय थानाय, बे एन्टि ससियेल खामानिखौबो जोङो बोरैबा माहारिनि गेजेराव हाबनानै जों बोरै समयसाखौ समाधान सल्भ खालामनो हायो, बे बुस्थुखौ नोजोर बोनानै जों इउनिटि फराम एक्स एनडिएफबिया जिखुनु समाव माहारिनि बिफद आफद जायोब्ला जों बेयाव हाबगोन होननानै, जों आगान होगोन होननानै जों बुंबोनाय जादों। थिग बेबायदिनो दिनैनि नैबे थिथागुरियाव थानाय रिहेब सेन्टारनि जिथु रिहेब सेन्टारखौ दैदेनग्रा मेडाम डाइरेक्टर दं आरो लोगोसे फंबाय बिमलमोननि दैदेननायनि गेजेरजों जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि मिरुनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों बेयाव मोनसे हाबाफारि लाजागोन नामा, बेबायदि खावलायलायनाय जों दिनैहाय बेयाव बाहागो लादों। मेन उद्देश्यआनो जाबाय मा, दिनै जों बेवहाय उद्देश्य बाहागो लाफैनाय उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि दानि जिथु जेनेरेसना नैबे थिथागुरि थानाय रिहेब सेन्टारावहाय 60 प्लासनि बारा माखासे ड्राग्सजोंहाय माखासे नांथाबनानै थानाय गथ'फोरखौ दिनै जुदि नैबे केम्पआवहाय दिनै बिथांमोना फोसाबबाय थादों। बे सेंग्राफोरनि सायावहाय जोंखौ दिनैहाय फंसे फंनैसो एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों बुजायनो थाखाय आरो बे सेन्टारनि गेजेरजोंनो सारा बुहुमाव, सारा आसामाव जोंनि बे माखासे एन्टि ससियेल खामानिखौ जोङो माबोरैहाय फोजोबनो हायो, बेखौ जोङो दिनै गुरुजोबखौनो जों सावरायदों। जों एक्स एनडिएफबि इउनिटि फराम हिसाबै जों बेखौनो बुंबाय थागोन जिखुनु समावनो जे जोंनि बर' माहारिनि जेसेबां सेंग्रा सिख्ला, लाइमोन सेंग्राफ्रा जिबायदि मोनसे गाज्रि आखल आखुजों दिनै आग बारायदों, बे थासारिखौ नोजोर बोनानै दिनै जोङो सिन्था खालामनो गोनां जादों। जों दिनै गारजेन हिसाबै जों साननो गोनां जादों। दिनै जाय जोनोमगिरि बिमा बिफा दिनैहाय गाव गावनि फिसाफ्रा बेबायदि अबस्थायाव फैयोब्ला दिनै साफ्रोमबोनि बिमा बिफाया दिनैहाय सिन्था खालामनो गोनां जादों। दा बेनिखायनो दिनै जोङो जेसेबां हायो एसेबां इउनिटि फराम जानानै दिनै जों मोनफ्रोमबो रिहेब सेन्टाराव थानानै दिनै जों हाबनानै एवारनेस प्रग्राम खालामलांगोन आरो बे गाज्रि हुदानिफ्राय जों माब्रैबा मोजाङाव लाबोनो हागोन, बे थासारिखौ नोजोर बोनानै दिनै जोंबो बाहागो लादों। बेखौनो आं खावलायनो लुबैदों, नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों मोनफ्रोमबो जायगायाव इउनिटि फराम एक्स एनडिएफबिया दिनै सिगांनिफ्रायनो जिखिनि हायो जोङो दिनै मदद होबोदों। आरो बेल' नङा, माखासे सेक्सुयेलफोर दिनैहाय रेस्टुरेन्टनिफ्राय लानानै, बारफोरनिफ्राय लानानै, हटेलफोरनिफ्राय लानानै जोङो जोंनि माहारिनि गेजेराव जेसेबां माखासे एन्टि खामानि मावग्रा, दिनै बेखौहाय जोङो दिनै सम सम ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों आरो बुंनायल' नङा, जों मावबोदोंबो, जों हमबोदोंबो। आरो बे प्रग्रामा, बे हाबाफारिया जेसेबां इउनिटि फराम एक्स एनडिएफबि थांना थागोन, एसेबांनाखि जोङो बे खामानिखौ जों मावलांगोन। बेखिनिखौनो दिनै बे खौरांगिरि नोंथांमोननि गेजेरजों दिनै फोरमायनाय थाबाय आरो आसा आरो मिजिंथिदों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे जोंनि बारग' एक्स एनडिएफबिजों बा इउनिटि फरामजों हमजायैनि सिगांनो जाहाथे बयबो गावबा गावनो जाहाथे दिनैनि जिथु चेनेलनि गेजेरजों जिखिनि खौरांखौ मोनगोन, नोंथांमोना बयबो कनसियास जानाया मोजां आरो बयबो लाइमोन सेंग्रा सिख्ला जाहाथे दिनैनिफ्राय सोलायनाया मोजां। आरो बेसिकेलि आं दिनै बुंगोन, जोंहा एसेब्लाबो फिसाफोरनि जुदि एसे भुल जानाया बेसिकेलि बिमाफोरनाव एसे बांसिन दायथ' थायो। बिमाफ्रा जेब्ला फिसाफोरनि सायाव एसे एनै फंसे फंनै बुङो, आंनि फिसाफ्रा बिदि नङा, आंनि फिसा बेबायदि आखल आखु खालामाखै, बेफोरबायदि दिनै बिमाफ्रा फ्रायानो बानस'नो नागिरो फिसाफोरनि माखासे भुल मावनायखौ। जेब्ला जाथाय जायो, अब्लासो दिनै बिमाफोरा दिनै दाहा खालामनो बाध्य'ता जायो। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों इउनिटि फरामनि जानानै खावलायनो सानदों, साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ जाहाथे बेबायदि एन्टि ससियेल खामानिफ्राय जोङो सेभ खालामनो हायो, बेखौ जों खावलायबाय। आरो जिखुनु समावनो जोंनि इउनिटि फरामा दिनै नैबे रिहेब सेन्टारावल' जों प्रग्राम खालामाखै, गुबुन गुबुन मिथिं दावथिं खालामनानै बेखिनि माथोखौ जों होबोदों, बे मेसेजखौ जों होबोदों आरो इयुनाव जों होलांबाय थागोन। आसा आरो मिजिंथिदों, रिहेब सेन्टारनि जेसेबांनाखि लाइमोन सेंग्राफोर दङ, बिथांमोनखौ जों जेसेबां हायो एसेबां काउन्सिलिं होनायनि गेजेरजों जोङो एसेब्लाबो जों बुजिहोनो हागोन, मोजाङाव लाबोनो हागोन। जों बेखिनिखौ आसा आरो मिजिंथिनानै दिनै बे प्रग्रामखौ जों खालामनाय जादों।